सानोबा जाथिखौ जुदि सानोबा साफा साफा दावहारु जोहोलाव जानांगोन गोसोआव दं दा गोदोनिया बुंहरदों साथागुरिनिफ्राय थांदों गुवाहाटियाव एमबाथा आर्मिखौ लोगो हमहैनो बुंदों एमबाथा N11नि लिडार बे N11नि आर्मि चीफ बे जेलाव दं जोबथेसालियाव दं बेखौ उदां खालामनांगौ सोरनि दायित्व जोंनि नंगौना नङा नंगौना नङा सेंग्राफोर दिनैसिम आंनि आवाजखौ बिदि खोनाफेरदोंमोन नोंसोरो आंनि आवाजखौ दिनैसिम बिदि खोनाफेरदोंमोन आं सासे लिडार जानानै आफादनि आफादगिरि जानानै दावखा सिलाफ्रा हाबखांनो नागिरगासिनो नांगौ आं फेस जागोन नांगौ आं जेल जागोन नाथाय नोंसोरखौ मालाबाबो दुखु सुखु होआ हारिनि थाखाय जोङो दिनै थांगोन बे नङाखि जों न'आव थांगोन थांखियानो गैया गथायनो दा बिल्डिं दङ प्रपार्टि दङ सासे जेलाव दङ रन्जन सारा जेलाव दङ रन्जनल' नङा जेलाव थानाया जोंखौ ओरैबायदि नासयदों ओरैबायदि नासयबाय सासेबो दा बेल जाया एनआइनिफ्राय जोङो साफा साफा जोहोलाव हारिनि मावनायाव समाव जिउ बावनांगौ जायो दानि मुहुर्त टाइमाव नाथाय जिउ बावनाङा नोंसोरखौ साफा साफा गाबोन लेंहरगोन फैसा ला होनगोन 2 लाखजों जुदि संसारा जानो हायोबा जानो हायाबायदि सानोबा बे नोंसिनि गोसो आङो बुंगोन 2 लाख थाखाजों नोंसोर मानसि जानो हागोन 2 लाख थाखाजों नोंसोर मानसि जानो हागोन नोंसोर गासैबो साफा साफा रन्जन दैमारि बायदि मानसि जानांगोन गाबोन आफैगोन न'आव थांगोन हिनजावफोरखौ बुंगोन गथ'फोरखौ बुंगोन फैसा ला मावनानै जा मा खालामो नोंसोरो हारिखौ जुदि सानोबा जातिखौ जुदि सानोबा साफा साफा दावहारु जोहोलाव जानांगोन गोसोआव दं दा गोदोनिया बुंहरदों साथागुरिनिफ्राय थांदों गुवाहाटियाव एमबाथा आर्मिखौ लोगो हमहैनो